हेलौ गाइस गिबि-गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ। दा जों भेरगाव थांनो नायदो। दिनै सुनिबार हाथाय ना, स' बेयावनो थांनो नायदो आरोना। जोंनि भेरगाव हाथायखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। स' नायलांबाय थादो। जोंनि भेरगाव फैलियो भेरगाव नायलांदो। लेडिसनि फुटबल दोङो 5 तारिख खालि ना मा दं इयाव लेडिसफोरनि फुटबल नायनो फैनो हागोन भेरगाव फिल्डआव लेडिसनि फुटबल दोङो आरो स' दा खामानि मावबाय थादो। नायलांबाय थादो जोंनि भेरगाव टाउनखौ लोगोफोर। भेरगाव सारियाली भी है। नायलांदो लोगोफोर जोंनि भेरगाव हाथायखौ। Indonesia first time saya fighter. Pada kita awak sedikit tinggal, na. Sibing kuat lagi. Ikut lah nama kamu saya. Ya.
Kakak, solusi na? Oh. Dah yang lah ni ada ni dokna dokan deh ya. Mama dengar, main apa? Dah kasih berkiti kasih ni jadi Fairgaon hatai ke. Lase naik betah, lego per. Meeting sandal dokan, sandal gonta, mau bi mungkin ada ya, nang. Oh, dah. Oh, dah. Oma lah niro, oma. Power operation kita. Wah, itu kira memang semuanya. boleh coba dengar. Nani hatai. Na goja mono are beyaw. Gada kor price apni? Simlaguri. Khoirabari. Oh. Sorbot janiro, sorbot. Keman ke gilas da? 10 টাকা আছে 20 টাকা আছে আরো 10 টাকা তো দি partner jade খালানে লসনা partner jade ise টাকা 1 টাকা কালা ada sede iya ada beba ada angni gorong nang ba da gilas se leungni ari khona deh dah di bazi mono जोंना hai deh bazi jaho आंखौबो आइया पालु जो आमी जो थांसै थ' खारनोसै जों खारनोसै दादा फालना दे एक सौ डेढ़ सौ कुंटो 100-150 100 लॉन्ग पेन ओजे सब लॉन्ग पेन 100-150 हां दे 100 ओय iya damnya দেখা পাইছি bah partner bhalna khobor pati library di handset diso aji gisira aji sel kam nai no bozar beya na Bale partner mojang bawa khobor pura ma mal bara gaya na ma oh
मोजांबा दे उन्दुनायखौबो अ पार्टनार घुमायसै नेকি আপনি दे मोजांबा बे माला दे थांसै दे मानसिबो गैयासनलै हाथायाव दिनैलाय दुर्गा फुजाबो गैया नालाय आरो बेनिखायनो मानसिबो गैया पुरा আজি বজাৰ ইমান ভাল নহয় ন পূজাৰ এইফালে নাই না আৰু পূজাও নাই दिनै पुरा गिदिंबाय थाने आरो दिनै फार्स्ट फायदो हाथायाव सोर कल खालामलायखोलै आरोलाय जथा नायनि र' लोगोफोर मा मा मोनो जन्था नायनि आरोबाव बेयाव मोनासैनो भाई जयন্ত भाई दे जन्था এইবিলাক অকমান ভালকে দি খবৰ বাৰ্তা ভাল এ বিয়া হয় আইরা তার জোটা লাগে বলে তার কারণে দিছেন এটা জোটা 280 কেটা বাজে ভাল জোটা দি ভাল না খবর পাটি মিলাই দাও না so लोगोफोर बेयाव दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थांलायनोसै न'आव जाबायनो आदै मा लाखो दुर्गा फुजानि दे न'आव थांसै जाबायनो बिराद गरम नांबाय गोलोमदै ओंखारजोब्बाय